सनाफोर नै दिनैहाय अखा नागारनाय लोगो लोगो बेरेफुंजानि सान राजानि मोखां नुबाय सनाफोर। आङो नै दा सान राजानि मोखां नुनायखाय बेरेफुंजानि जिखौनो सुग्रोनो लाबाय सनाफोर। गथ'फोर गोनां नालाय जियानो अयथासार ओंखारो आरो अखा हाबाथाय। नै आं दा जिखौनो सोरांनाय लोगो लोगो सुस्रांग्रोबाय सनाफोर। कारेन्टआबो गैबावासो सनाफोर। कारेन्टआ थांथ'दों आरो लाइन गैथ'वा। दसेनो थांलाय फैलाय जायो अखा हाबाथाय सनाफोर। दिनैहाय एसे अखा नागारदों आरो फुंनिफ्रायनो सान राजानि मोखां नुबाय। नै सनाफोर लाइनाबो दासो फैदों। लाइन गैयियाव दंखल नारनानैसो सुदोंमोन आं सनाफोर जिखौ। नै दा लाइन फैनानै गोसोखौनो स्रां मोनलायबाय आरो सनाफोर। सनाफोर जि जोम सुनानै लागलायबाय। खुलुमबाय सनाफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनै गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय सनाफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायगोन होननानै। भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय सनाफोर। थुदो लोगोफोर बिदिबा नायलांदिनि। सनाफोर नै माइ इरि लामखांबाय फुङावनो, माइबो एसे लामदों नै। माइखौ लामनानै लाखांबाय आङो। जोंहा दाउ गोदाबाय लोगोफोर, दाउ जानोसै। लोगोफोर दाउ एवबाय जोंहा। संबाय। आंना दा दालिया गोदौबाय लोगोफोर, आङो थाव सेरनानै हरनोसै दालिया। सनाफोर दालि जला जाबाय आंना। जोंना आलु दाउआ मोनहांहां जाबाय। भाजासो एवगोन दिनै, फ्राय एवनोसै। लोगोफोर आंना दाउ फ्राया मोनबाय। लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा, ओंखाम जानोसै। आलु दाउ फ्राय, दालि जलसो दिनै सनाफोर। मैया मिरामिसमोन नालाय दिनैहाय दाउ मासे फुथारबाय आरो सनाफोर। सनाफोर नै आंहा दा बेलासि बेलासि माइखौ फुखांफिनबाय आरो सनाफोर। नै आंहा दा माइखौ फुखांगासिनो, फुखांखांबाथाय माइखौ सौफिनगोन आरो। मानसिनाथ' दंहाय सनाफोर अमा गुन्दैयानो गैया। नै आंहा दा माइखौ सौनो लाबोबाय मिलाव। सानसेनो लामनानै सानसेनो सौनांसिगोन सनाफोर। अखायाबो जे हाबाय थाबाय नालाय, अमानानो गुन्दै
खारैयानो जोब्बायमोनहाय मा खालामबावनो। नै माइखौसो सौनांसिगोन एबार। नै दा मिलाव लाया मिलखौ स्टार्ट खालामबाय आरो जोंहा माइखौ सौनोसै। जोंहा माइखौ सौखांबाय लोगोफोर। जोंहा दा माइखौ सौखांबाय लोगोफोर। अमा गुन्दै गैयैखाय हाखु दाखु सौरबाय जोंहा लामनानै। गुन्दैया सेरबैसे जायो सुनायसै। 22 केजि। 22 केजिल' जादों। अमा गुन्दैनि थाखायनो लोगोफोर हाखु दाखु लामनानै बेलासि बेलासि माइखौ सौबाय जोङो।